खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। रायजोआव गोबां दुंखावनायनि थाखाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो नगावआव फरायसालिनि समखौ सोलाय-सोल' खालामनायनि उनाव रायजोनि गासैबो फरायसालिनि समायखौ सोलाय-सोल' खालामनो थाखायबो सोलोंथाइ बिफाननिफ्राय खावलायहरदों। जायनाखि दा रायजोआव गोबां गुदुं जागासिनो दं बेनिखायनो फरायसाफोरनि रैखाथिखौ नायनानै फरायसालिनि समायखौ सोलायनानै होनो थाखाय गासैबो डिसिफोरनिसिम आरो 6 शिड्युल एरियाफोरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरनिसिम खावलायहरदों। सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेबायदि खावलायहरनायनि उनावनो कामरुप मेट्र'आवबो फरायसालिनि समखौ सोलायनानै होनो थांखि लाबाय। कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरनि थाखाय फरायसालिनि गोदान समायखौ फोसावनानै होबाय। एलपि स्कुलनि थाखाय फुंनि 7:30 रिंगायाव फरायसालिया जागायजेनगोन, बेनि उनाव 12 रिंगासिम थागोन। एमइ स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगायाव जागायजेननानै सानजौफु 12 रिंगा 30 मिनिटसिम थागोन। हाई स्कुल अदेबानि हायार सेकेन्डारि स्कुलफोरनिया 7:30 रिंगायाव जागायजेननानै सानजौफु 1 रिंगासिम थागोन। बिसि फिसा गोनांखा UPPLनि दैदेनगिरिया लानानै खारबाय बिजामादै मोनखानाय आइजोखौ। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। जायनाखि दासान्दि सोरनि बिसिया माब्ला समाव सोरनि फिसायजों खारलांगोन आरो सोरनि फिसाया सोरनि बिसिखौ लानानै खारगोन बेनि जेबो गेरेन्टि गैया। लांखारनाय दोनखारनाय बेफोरो जोंनि समाजाव गोबां बांनायखौ जों बयबो मिथिखागौ। बे एखे बारानो नांदों UPPLनि दैदेनगिरि चक्रधर बसुमतारी बिथांनि देहायावबो। बिथाङा बाक्सा जिल्ला सालबारि UPPL ब्लकनि आफादगिरि। रुपाली गयारीनि फिसाय कामेश्वर बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि बिसि रुपाली गयारीया गोमानानै दंमोन, जायनि थाखाय बिथांनि फिसाजो गाव आरो गामिनि माखासे सुबुंफोरखौ लानानै नागिरनो ओंखारलांदोंमोन। बेयावनो बरमायाव UPPLनि दैदेनगिरि चक्रधर बसुमतारी आरो रुपाली गयारीखौ रुम भारा लानानै थानाय हालोदाव हमहैनो मोन्दों। नाथाय बिथांमोनहा रायलायालासे गारि लानानै खारलांदों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला रुपाली गयारीया थांनाय 14 साननिफ्रायनो गोमानानै दंमोन। नाथाय रुपाली गयारीया बहा थांदों बेनि सोमोन्दै मिथियामोन। उनाव फिसाजोआ बिमानि बागै माखासे खोथाखौ मिथिनायाव UPPLनि दैदेनगिरि चक्रधर बसुमतारीजों खारनायनि सन्देह खालामनानै नागिरहैदोंमोन आरो गमामायैनो मोनहैनोबो हादोंमोन होननानै फोरमायथिदों। फोरमायबावनाय बायदिब्ला रुपाली गयारीनिया 2 फिसाजोफोर दङ। सानैनि मादाव सासेखौ जुलि हरबाय आरो गुबुन सासेया फरायगासिनो दङ। ओजोंहाय चक्रधर बसुमतारीनियाबो सासे फिसाजो, बिजामादै आरो फिसाज्ला दङ। बिजामादै मोनखानाय चक्रधर बसुमतारी आरो रुपाली गयारीया AS 01FJ0262 नम्बर गारिजों खारदों आरो सोरबाफोर बिथांमोनखौ नुसनबायोबा 9365762940 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखायबो बुंथिहरदों। बांलादेश आरो पाकिस्ताननिफ्राय फैनाय बेंगलि SCफोरा बिटिआरआव थानो हागोन अदेबानि हाबबायनो हागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंनायनि बिजाथाइ होदों दावराव देख्रेब नार्जारिजों लोगोसे अमर सिंह ब्रह्म आरो माखासे दैदेनगिरिफ्रा। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे मेलाव बुंथिदोंमोन दि बेंगलि SCफोरा आसामाव जेरै थानो हायो थिग बेबायदिनो बांलादेश आरो पाकिस्ताननिफ्राय फैनाय बेंगलि SCफोराबो बिटिआरआवनो हाबायनानै थानो हागोन होननानै बुंथिदोंमोन। जायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेबायदि बिबुंथि लाखिनानै बर' ट्राइबेल आरो बेंगलिफोरनि गेजेराव दावराव जाहोनो नाजादों नामा होननानै बुंथिदों बिथांमोना। मानोना आसामाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दानाय समनिफ्रायनो थाखानाय बेंगलि SCफोरा बिटिआरआव हा-हु बायोब्ला जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय गुबुननिफ्राय फैनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थाफैनायाव हेंथा दं। गुबुन फारसेथिं बांलादेश आरो सोनाब बंगनिफ्राय फैनाय बेंगलिफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै गोबां हा आवग्रिनानै दंखायो। बिसोरखौ होखारनो थाखाय आसाम सोरखारा सानालासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ थांखिनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थाफैनो हानाय आरो हा बायनो हानायनि खोथाखौसो CM बिथाङा बुंथिदों। बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दि रैखाथि होनांगौ नाथाय बेखौ नुनो मोननाय जायाखै। माबोरै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनानै गुबुन हारिनि सुबुंफोरखौ दोनफैनानै ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ सिफायनो हायो बेनि थाखायसो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि सिगांबो गरखाफोरखौ बिटिआरआव प्रटेक्टेड क्लास होनानै नटिफिकेशननि गेजेरजों फोसावदोंमोन होननानैबो बुंथियो बिथांमोना। लोगोसे बुंथिबावदि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नानि थावजोंनो ना एवगासिनो दङ। बर' हारिनि माखासे गावनिल' सानग्रा दैदेनगिरिफोरनि गेजेरजोंनो बर' हारिखौ फोजोबस्रांगासिनो दं। थामथि गोरोबथा खालामनानै बिटिसिआव जि पावार एन्ड फांसन लाबोदोंमोन आरो जौगानाय लाबोदोंमोन बेखौ फोजोबस्रांदों।
BTSनि मोनजिद' बिफानखौ खैसार खालामनानै दिसिनो गोहो होदों। बेनि अनगायैबो ट्राइबेलनि गावखुंथाय आरो BTSनि पावार एन्ड फांसन गासैखौबो दिसपुराव लांनायनि लामायाव कार्बि आंलंआवबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जाय BJPनि बिथांनि गेजेरजों फोजोबस्रांदों। दिमा हासावआवबो बेबायदिनो पावार एन्ड फांसनखौ फोजोबस्रांदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। गणतान्त्रिक हादराव खौरांगिरिनि सायाव गाग्लोबनाय। बङाइगावआव खौरांगिरिखौ गाज्रियैनो गाग्लोबदों। खामानि मावनायाव नांगौ बायदि जायैखौ लानानै बिजाथाय फोरमायनायनि उनावनो खौरांगिरि भारत पासवान बिथांजों लोगोसे बिथांनि नखरनिखौ गाग्लोबदों। बिथाङा ANIनि खौरांगिरिमोन। खौरांनिफ्राय मोननाय बायदिब्ला रेलवे बिफाननि थिखादार सुकुराम देबनाथनि खामानि मावनाया नांगौ बायदि जायैखौ लानानै बिजाथाय फोरमायथिदोंमोन बिथाङा। जायनि थाखाय थिखादार सुकुराम देबनाथनि गुन्दाफोरा खौरांगिरिनि न'आव फैनानै खौरांगिरिखौ गाज्रि गाग्लोबनायजों लोगोसे बैसो जानाय बिथांनि बिमा आरो न'आव थानाय आइजोफोरनि सायावबो गाग्लोबदों। लोगोसे आइजोफोरनि गाननाय जोमनाय सिखौबो बिसिनानै होदों। दुथांफोरनि गाग्लोबनायजों जोखोम जानाय भारत पासवान बिथांखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय गोजौ थाखोनि फाहामथाय नांगौ जानायनि थाखाय गुबुन देहा फाहामसालियाव थिसनफिननो गोनां जादों। खौरांगिरि आरो बिथांनि नखरखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेथारियाबो गोख्रों रावजों सोंखारिदों। नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 खौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया बेखेवनानै होबाय। गुवाहाटीआव जानाय हाबाफारिनि गेजेरजों नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 खौ बेखेवनानै होबाय। बे पलिसिनि गेजेरजों दानिया आसामनि सिङाव थानाय गासैबो इउनिभार्सिटि आरो कलेजफोराव डिग्री कर्सआ दानिया बोसोरब्रैसिम जासिगोन। आरो बेयो अपसनेल जानाय नङा। डिग्रीखौ बोसोरब्रैसिम फरायसाफोरा फरायथारनो नांगोन। बेनि थाखाय फैगौ एसेम्ब्लियाव इउनिभार्सिटि एक्टखौ एमेन्डमेन्ट बानायगोन होननानैबो बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो सिगांनि बायदि थाखो 10 आरो थाखो 12 बर्ड आनजादनि सोलायै 5+3+3+4 बे सिस्टेमा जासिगोन। आरो दानिया थाखो 10 आव स्कुल लिभिं मोननाय नंला। दानिया थाखो 12 आवसो स्कुल लिभिं सार्टिफिकेटखौ फरायसाफ्रा मोननो हासिगोन। हादरनि सोलोंथाइ बिथिङाव सोलायनाय लाबोनो थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बे नेशनेल एडुकेशन पलिसिखौ लाबोदोंमोन। बे लेखायैनो बे पलिसिखौ एबारनिफ्राय आसामावबो बाहायनाय जासिगोन। सोलोंथाइ बिथिङाव सोलायनाय लाबोनो थाखाय आरो जौगानाय लाबोनो थाखायनो बे गोदान सोलोंथाइ खान्थिखौ लाबोदों। उडिशानि बालासोर जिल्लायाव गंथाम रेलगारिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथायजों जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांनानै 288 जाहैबाय आरो फ्राय 1000सोआ जोखोम जादों। रैखा खालामनाय हाबाफारिया फ्राय जोबबाय। NDRF, SDRF आरो सिकिउरिटि टीमा रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों। बालेश्वर जिल्लायाव गंथाम रेलगारिनि गेजेराव जाब्रबथाय जानाया भारतनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थासिगोन। मानोना बे जाब्रबथाया जोबोद गिथावना जादों। रेलगारिनि डाब्बाफोरानो सेरखाय बेरखाय जादों। बबेबा डाब्बाया गुबुन डाब्बानि सायाव थांदों। माखासे डाब्बाया रेल लामा बारनानै बेलथायहैदों। बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव आरो गिथावना थासारिखौ नुनो मोननाय जादों। सोनाब बंगनि शालिमार स्टेशननिफ्राय चेन्नाइ फारसे थांनाय करमण्डल एक्सप्रेस ट्रेनानो बांसिनै खहा जादों। मानोना बे रेलगारियानो मालगारिजोंबो सौग्रावदों आरो गुबुन मोनसे बेंगालुरु हावड़ा सुपारफास्ट एक्सप्रेस ट्रेनजोंबो सौग्रावदों। बेनि उनावनो माखासे सेकेन्डनि गेजेरावनो जौ सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। जाबखो गोदै देहाफोरखौ लानानै गुबुन मोनसे जायगायाव दोनहैदों। जेराव गाव गावनि नखरनि सुबुंफोरखौ नागिरफैनानै नखरनिफोराबो होंगो दोंगो जाफैदों। गोबां गोथै देहानि मादाव गावनि फिसाज्लाखौ नागिरनाय सासे दुखुथिया बिफानि मोखां सायर' जानांनाय भिडिअ'आबो भाइरेल जादों। जाय बयखौबो दुखु मोनहोदों। आसामनिफ्रायबो हाफिजुर रहमाना गोमानानै दङ। बिथाङा आसामनि कलाइगावनि थागिबिमोन। नखरनिफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला खामानि मावनो थाखाय हाफिजुर रहमाना बेंगालुरुआव दंहैयोमोन। नाथाय बिथाङा न' फारसे फैनो थाखाय ओंखारबोबायमोन। नाथाय दासिमबो न'आव सफैयैलाय नखरनिफोरा हाफिजुर रहमाननो फन हरदोंमोन। जेराव बिथांनि फनखौ रैखा खालामग्रा हानजायासो हमदों आरो फोरमायथि होदों हाफिजुर रहमानखौ नागिरनानै मोनाखै। बेनिखायनो नखरनि सुबुंफोरखौनो फैनानै नागिरफैनो थाखाय खावलायहरदों। बेनिखायनो बिथांनि नखरनि सुबुंफोराबो नागिरनो थाखाय उडिशासिम सौहैबाय। बिथांनि अनगायैबो साफिकुर जाय गावनि बिसि फिसाखौ एंगारनानै कम्पानियाव खामानि मावनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बिथाङाबो बिसिजों फनाव भिडिअ कल रायज्लायनायनि उनावनो गैया जादों आरो बिथाङा दा बबेयाव दं आरो मा थासारियाव दं बेनि सोमोन्दैबो नखरनिफ्रा दासिमबो जेबो मिथिनो हायाखै होननानै फोरमायथिदों। बे गिथावना आरो जोबोद दुखुनांथाव जाथायखौ जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैदों सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथांजों लोगोसे
मिरुनि रेल बिफाननि मन्थ्रि आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो जाब्रबथाय जानाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मिरुनि रेल बिफाननि मन्थ्रियाबो बिथोन होबाय। जाब्रबथाय जानायजों दासिम सा 288 जिउ गोमादोंब्लाबो सा 500नि गोबां जानो हागौ होननानै बुंथिदों ममता बेनार्जी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जुदि एन्टि कलिसन सिस्टेम थायोमोनब्ला बे गेदेर जाब्रबथाया जानो मोननाय नङामोन। उडिशायाव गिख्रंथाव रेल जाब्रबथाय जानायजों सा 288 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव क'क्राझार जिल्लायावबो गेदेर ट्रेन जाब्रबथाय जानायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोननो हादों। गंसे दावबायारि रोगानाय रेलगारिया खारफुबाय थानाय समावनो रेलगारिनि मोनदाइननिफ्राय मोनजिसे दाब्बाफोरा इन्जिननिफ्राय गनानै थालांदों आरो इन्जिना खालि मोननैल' दाब्बाखौ लानानै खारदों आरो 600 मिटारसो खारलांनायनि उनावसो थाद'हैदों। उनाव थालांनाय दाब्बाफोरखौ सरजाबफिननानै 1 घन्टानि उनावसो रेलगारिया खारफिनदों। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिराग्राम स्टेशननि साखाथियाव सेसापानि ओनसोलाव जादों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।